खाना 19 January kokborok basa दिवस नै जों लुआजिमाना लायगो पालाय लायगो ते कुथुम लाय अब kokborok no सन्मान रमानी ते लुआजिमाना लायमानी गाहाम किन्तु 19 तारिख January नो सिनि kokborok नि दिन या हा kokborok o ha नखा ताल या फांनि सिमी दं फाइमानि सिरि सिटी सानथागे दांगाय फानि सिमी अर kokborok सलै फाइगो kokborok दिन खानानिया हाइफानो सरकारी बाबे सिक्रेटि रमानी दिन हनै पालायलायगा आबो सिनि borok रंनि कायसा तामसिनाय वान सकुंसि किन्तु खाना सिनि kokborok दे हाया तब सरकारी सिक्रेटि रमानी दिन आबनि हिसाबै रगै पालायलायथों आबना आंखुनो आरो आनी ऑब्जेक्शन करी फियाबा kokborok दिन कोनो पार्टिकुलर खानानि दिन हिया और पार्टिकुलर खानानि बसर दिसिया kokborok generation to generation सिमी फाइमानि ओ हा नखा युं तिरफ्रा हा दांगाय फानि सिम फाइमानि अब कोनो जों ताक जरासै आसुक मियाद ओंखा तिरिं हनै जों पालायलायफेगा तिरिंनि सिगां बरफ दंख हे देबा तिरिंनि सिगां सिंसि दरफ दफाताव ख जों ताक तिरिं हनै ताक बसर हि जों गनायलायो बिसि आ तिरिंनि सिगां से kokborok सानै बसले दंख आनि माने kokborok दे 19 तारिख January अब जों सिनि जों सरकारिनि बाबे अब कम्युनिस्ट दंफ्राव डिक्लेयार खाइमानि फिया kokborok no आसुक सिकन खलायै रताजाकनै मानैया अब बेलाय हिलेक बेलाय याफां यारों सुजा हामबाय।